अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमा दासान्दि होगासिनो दं स्पेशेल धामाका अफार। क'क्राझार सहरनि जे0 आव थानाय दावहारु अट' एजेन्सि बाजाज श'रुमा नोंथांमोननो होगासिनो दं स्पेशेल धामाका अफार। एसेल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै नोंथाङा लानो हागोन बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ। 13,000निफ्राय जागायनानै 20,000सिमल' डाउन पेमेन्ट होग्रोनानै लानो हागोन बाजाज पालसार, प्लेटिना, सिटी 100 आरो बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ। बाइकजों लोगोसे मोनफागोन गंसे फ्री हेलमेट। बायगिरिफ्रा बाजाज फाइनान्स लिमिटेड नङाब्ला एक्सिस बेंकनि गेजेरजों गोरलै राहाजों फाइनान्सआव बाइकखौ लानो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामदों? बे मोजां खाबुनि समावनो नोंथाङाबो लादो इन्डियानि नाम्बार 1 कम्पानि बाजाज बाइक। फाइनान्सआव बाइकखौ लानो थाखाय नोंथांनो गोबां फोरमान बिलाइफोरनि गोनांथि गैया। आबुङै मिथिनो थाखाय नोंथाङा 03612705550 एबा 9957644326 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।